गिबियावनो बयखौबो आंनि दिनैनि गोदान भिडिअफोर लाग्रोबाय। दिनैनि भिडिअ आङो लाबोदों आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट ग्रेड 4 नि आनजादाव फैथावना मेथ्सनि माखासे सोंलुफोर। बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ जागोन गड़नि सायाव। गड़ एबा इंराजियाव बेखौ बुङो एभारेज। गड़ एबा एभारेजखौ जों माबोरै दिहुनो बिनि सायाव लाबोदों। थारमाने जोंना नैबे ग्रेड 4 नि आनजादाव गड़ दिहुननाय एबा एभारेज दिहुननायनि मोनसे नङा मोनसे सोंथि फैनो हागौ। गड़ एबा एभारेज दिहुननो फैयोबा जोङो मा लानांगोननो गोसोआव लाबानो जाबाय। गोजौआव मा जागोन जेनेबा गड़ दिहुननांगौलायनो। गड़ दिहुननायनि फर्मुलाया जागोन जोंना गोजौआव मा जागोन, गोजौआव गासै अनजिमानि माने दाजाब गासै, गासै अनजिमानि दाजाब गासै बिदि जागोन। गासै अनजिमानि माने दाजाब गासै बेबायदि जागोन। ओमफ्राय गाहायाव जागोन जोंना गासै अनजिमा, गासै अनजिमा बेबायदि जागोन। गासै अनजिमा माने अनजिमाया मोनबेसे दं बेखौ जोङो गाहायाव होनांगोन बेबायदि। दा एग्जाम्पल मोनसे लानो, जेनेबा एग्जाम्पल हिसाबै हमनानै ला मोनसे जोंना आनजाद जादोंलायनो, 10 नाम्बारनि आनजाद जादोंलायनो, 10 नाम्बारनिल' आनजाद जादोंलायनो। दा 10 नाम्बारनि आनजादाव जोंना 4 फरायसा दङ। 4 फरायसायाव हमनानै लादो सोरबाया 2 मोनबायलायनो, सोरबाया हमनानै लादो 3 मोनबायलायनो, सोरबाया हमनानै लादो 5 मोनबाय, सोरबाया 6 मोनबायलायनो। होमबा बेबायदि मोननायाव दाना बिनि गड़ नाम्बारखौ दिहुन होनना बुंबाय। बिनि गड़खौ जों बोरै दिहुनगोन दाना? बिनि गड़खौ दिहुननो थिनबायलायनो, गड़खौ दिहुननो थिनबाय। होमबा बेखौ गड़ दिहुननायनि फर्मुलाया जागोन ओरैबायदि नै गासै बाहाय अनजिमाखौ जों मा खालामगोन, गड़ जुदि दिहुननांगौ जायोब्ला जों मा खालामगोन, गासै अनजिमा मोनबेसे दं 2 3 5 6 बेखौ जों मा खालामगोन प्लास खालामजोबनांगोन। प्लास खालामजोबनानै जोंना मा जागोन मोनबेसे दङ, मोनब्रै दङ। बेखायनो 4 जों जों राननांगोन। बेबायदि जों खालामबानो गड़खौ मोनगोन। होमबा हमनानै लादो जोङो प्लास खालामबा बेसे जायो बियो 2 जों 3 जों प्लास खालामबा जोंना मा जागोन, 2 जों 3 जों प्लास खालामबा जोंना जाहैबाय बियो 5 जायो। 5 जों 5 10, 10 जों 6 जों जोंना मा जागोन 16 जागोन। 16/4 जागोन बियो। होमबा 16/4 जायोबा 16 खौ जोङो 4 जों रानबा जोंना मा मोनगोन, 16 खौ जुदि 4 जों राननांगौ जुदि जायोबा जोंना मा मोनो जाहैबाय 4 सानजाब माने 4 सानजाब 42 होमबा 4 आनो जागोन। बेबायदि दिहुनो जोङो गड़खौ। गड़ दिहुननायनि फर्मुलाया बेबायदि। दा जोङो कुइसन लानो एबाराव। दा कुइसन नाम्बार 1 आव दं बेबायदि गड़ै साबा बिदा फंबाया 600 रां दरमाहा मोनो। जुदि सानै फंबायनि दरमाहाया 100 रां बारायो अब्ला गोदानै बिसोरनि दरमाहाया गड़ै बेसेबां जागोन बेखौ सोंदों। थारमाने साबा बिदा फंबाय दङ। बे साबा बिदा फंबायनि सिगांनि दरमाहानि गड़आ बेसेबां मोनो 600 रांमोन। दाना गोदानै जोंना दरमाहानि गड़खौ दिहुननांगौ। थारमाने मा जादोंनो सानै फंबायनि दरमाहाया 100 रां बारायदों। होमबा बिनि गड़आ बेसेबां जागोन बेखौ सोंदों। जों बेखौ दिहुननांगौ दाना। नोंथांमोना कमेन्ट हरदों कुइसनखौ इंराजिनिबो लाबोफानो। कुइसनखौ इंराजिनि लाबोफानो आंबो सानदोंमोन। नाथाय जोंना बर्डआवहाय नैबे बर्डआव जुदि इंराजिनिबो लिरनांगौबा जायगाया थोनाय नङा आरो। माने जोंना बे मेथ्सनि जोंना एक्सप्लेन खालामनांगौ थायो, मेथ्सखौ दिहुननो होनांगौ थायो। बेखायनो आङो इंराजिनिखौ लिरफानो हानाय जायाखै। माने आङो सानदों आरो नैबे ग्रेड 4 आनजादनि थाखाय जोङो इंराजिनिखौ लिरफायाबाबो जागोन नामा, माने बर'खौनो नायनानै बुजिगोन नामा आं बेखौ सानदों। माने जोंना कुइसना बर'निबो थाखायो नालाय। नोंथांमोना सोरबाफोर जुदि इंराजि जुदि फरायोबा फरायनो हागोन। जायखिया बुजिगोन बायदि मोनदों आङो। आरो मोनसेया जाहैबाय माने आङो टाइमाबो थोआ जायो। थारमाने आङो 2 घन्टाल' सम मोनो। थारमाने बे मोनाबिलियाव आङो 2 घन्टा समनि गेजेरावनो आङो भिडिअखौ खालामनांगौ जायो। थारमाने जोंना मा जायो, आङो मोनसे स्कुलाव हस्टेलाव थायो नालाय। हस्टेलाव जोंना मा जायोनो गथ'फोरनि स्टाडि जायो। जेब्ला गथ'फोरनि स्टाडि जायो अब्लाल' आं खालामनो हायो। माने गथ'फोरनि स्टाडिया जोंना क्लास रुमाव जायो। क्लास रुमाव जेब्ला स्टाडियाव थांजोबो गथ'फ्रा, होमबा आङो आंनि बे जानाखि हस्टेल रुम बे सिङावनो आङो भिडिअखौ खालामनाय जायो। आरो बेजों लोगोसे आङो सानफ्रामबो खालामनो मोनि समा जाहैबाय माने जोंना स्टाडि डिउटि थायो। फोरोंगिरिफोरा डिउटि राननानै होखानाय दङ। बे डिउटि थायोबा आङो भिडिअखौ खालामनो हाया। जेब्ला डिउटि गैया अब्लाल' आङो भिडिअखौ खालामनो हायो। बेखायनो आङो सानसेयाव 2 घन्टाल' भिडिअ खालामनाय जायो। बे 2 घन्टानि गेजेराव जुदि आङो लिरलाय खोमोरलाय आरो इंराजिनि लिरलाय बर'नि लिरनांगौबा आङो एसे समखौ मिलाया मोनदों। बेखायनो आङो नाजानो, नोंथांमोना कमेन्ट खालामफिननो हागोन। जुदि नांथारगौ होनोबा आं इंराजिनिबो लाबोनो नाजागोन। आङो जानाखि दा भिडिअ खालामदों बेखौ बर'आवल' होग्रोनाय जाबाय। नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा। माने जुदि नांथारगौ होनोबा आङो इंराजिनिबो लाबोगोन। आङो नाजागासिनो दङ। जेखि जाया मानो दा नैबेनि एन्सारा मा जागोन बेखौ जों दिहुननो। माने ओरैबायदि जादों, साबा बिदा फंबाय दङ। साबा बिदा फंबायनि गड़आ सिगाङाव 600 रांमोन। थारमाने बिसिनि दरमाहाया 600 मोन आरो। होमबा साबा बिदा फंबायनि गेजेराव सानैनाल' जोंना मा होनो 100 रां बारायदों। होमबा बे साथामनिया मा जागोन दाना? साथाम बिदा फंबायना
3 जों जोङो मा खालामनांगोन नैबे 600 जों सानजाबनांगोन थारमाने साथामना 600यैनो दङ दरमाहाया साथामना 600यैनो दङ दरमाहाया ओमफ्राय नैबे सानैनाल' बारायदों होमबा जों 600 जों जुदि 3 जों सानजाबा जोंना 800 जागोन थारमाने 800 जागोन बियो दाना जोंना सानैनाथ' 100 रां बारायबाय होमबा बे सानैना जोंना मा जागोन बेयो 600 मोन सिगां दरमाहाया दाना 100 रां बारायबा बेना मा जागोन 700 जागोन होमबा बे सानै माने सानै फंबायनि दरमाहाया मा जागोन 700 जागोन होमबा बिनि दरमाहाया बेसे जाखो जोंना दाजाबोबा जों सानजाबोबा जों मोनसिगोन 2 जों 700 सानजाबा जोंना मा जागोन 1400 जागोन थारमाने 1400 बेबायदि जागोन आरो 1400 रां जागोन दाना उनावहाय मा खालामदो साबा बिदा फंबायनि जोङो दरमाहाखौ दाजाबनांगौ नालाय साथामनिया 800 जाबाय 1800 जाबाय सानैना 1400 जाबाय दाजाबबा जोंना मा जायो 1800 दाजाब माने 1400 थारमाने ओमफ्राय बेखौ माजों राननांगौमोन जोंना बिदा फंबायफ्रा साबैसेमोन साबामोन जोंना बिदा फंबाया साबामोन जों बेखौ 5 जों राननांगोन थारमाने जोंना बेखौ दाजाबजोबनानै जोङो 5 जों राननांगौमोन नालाय साबा नालाय बिदा फंबाया दा जों दाजाबबा मा मोनगोन जों दाजाबोबा मोनगोन 0आथ' मोननै थाखाबाय जोंना मा मोनसिगोन दाना 8 जों 4 जों जोंना मा जायो 12 जायो 2 होबाय 1 जों 1 2 3 3200 जाबाय बेखौ जोङो 5 जों राननांगौ 3200 खौ जोङो 5 जों राननानै जा मोनो बेनो बिनि गड़ दरमाहा जागोन गोदान गड़ दरमाहा जागोन 3200 खौ जोङो 5 जों रानोबा जोंना मा मोनो 5 जों जुदि 30 खौ रानोबा 5 सानजाब 30 दाना 20 खौ रानोबा 5 सानजाब माने 5 सानजाब 4 20 ओमफ्राय लाथिख' मोनसे थाबाय 640 जागोन होमबा 640 आनो जागोन बिनि गोदान गड़नि गड़ जागोन बियो बे साबा बिदा फंबायनि गोदान बिसोरनि दरमाहानि गड़ा जागोन होनबा 640 होनबा अपसनफोरनि गेजेराव बिनि फिननाया जागोन अपसन बि आनो जागोन बिनि थार फिननाय अपसन बि आनो जागोन बिनि कारेक्ट एन्सार जागोन बेबायदि कुइसना जोंना फैनो हागौ बेखायनो नोट्स खालामनानै मोजाङै प्रेक्टिस खालामबानो जाबाय आरो आङो फोथायो नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ माने नोंथांमोना कमेन्टबो खालामगासिनो जोबोद मोजां कमेन्ट खालामगासिनो आङो जोबोद गोजोननाय मोनदों नोंथांमोननि बेबायदि कमेन्ट हरनायनि थाखाय बयनिसिमबो आङो साबायखर हरदों बयनिसिमबो साबायखर नोंथांमोना बेबायदि मोजां कमेन्ट हरनानै आंखौ थुलुंगा होबाय थानायनि थाखाय आंखौ भिडिअ खालामनो थाखाय गोसो जाहोबाय थानायनि थाखाय नोंथांमोननिसिम बयनिसिमबो साबायखर हरनाय जाबाय दा कुइसन नाम्बार 2 दं बेबायदि मोनद' अनजिमानि गड़ा 8 आरो मोनसे गोदान अनजिमा दाजाबनायाव गोदान गड़ा जाबाय 9 गोदान अनजिमाया मा होननानै सोंदों थारमाने जोंना बाहाय गड़ा होनाय दङ अनजिमाखौसो दिहुननांगौ माने मोनद' अनजिमानि गड़ा बेसेबां मोनो 8 मोन मोनद' अनजिमा बा गड़ा बेसेबां मोनो 8 मोन आरो उनावहाय मोनसे गोदान अनजिमा दाजाबदेरबाय थारमाने 6 जों मोनसे दाजाबदेरबावबाय होमबा जोंना मा जाबायनो गड़ा 9 जाबाय जाहैदों होमबा बे गोदान अनजिमाया मा बेलाय मा अनजिमाखौ दाजाबदेरदों बेखौ सोंदों थारमाने गोदान अनजिमाया मा होननानै सोंदों नै होमबा बे अपसनफोरनि गेजेराव बबे जागोन बेखौ दिहुननांगौ थारमाने ओरैबायदि जोंना मोनद' अनजिमानि गड़ा जोंना बेसेबांमोन 8 मोन जोंना मोनद' अनजिमानि गड़ा बेसेबांनो 8 होमबा जोंना 6 जों जों मा खालामनांगोन 6 जों 8 जों जों सानजाबनांगोन 6 जों 8 जों सानजाबा बेसेबांमोन बे अनजिमाया बेखौ मोनगोन फार्स्ट गिबि अनजिमाया बेसेबांमोन बेखौ जों मोनगोन दाना नायनो 6 जों जोंना 8 जों सानजाबा बेसेबां जायो 6 सानजाब 8 जोंना बेसेबां जायोनो जोंना मा जायोनो 6 सानजाब 8 48 जायो 48 गिबि अनजिमाया जोंना 48 मोन दाना उनाव मा खालामबायनो मोनसे गोदान अनजिमा दाजाबदेरबावबाय थारमाने 6 जों मोनसे गोदान अनजिमा दाजाबदेरबावबाय 6 जों मोनसे गोदान अनजिमा दाजाबदेरबावबाय होमबा बिनि गड़ा बेसेबां जाखोनो दाना गड़ा बेसेबां जाखोनो 9 जाबाय होमबा जों दाना नायदो जों दाना बेजों दाजाबा 7 जाबाय 7 जों जोंना 9 जों सानजाबानो बे गोदान अनजिमाखौ जों मोनसिगोन 7 जों जोंना 9 जों सानजाबा बेसेबां जागोन 7 सानजाब 9 जोंना बेसेबां जायोनो 63 जायो जोंना 63 जागोन होमबा बे जाहैबाय 63 होमबा दाना गोदान अनजिमाया मा दाजाबदेरखो बेखौ मोननो थाखाय ओरैबायदि खालामबानो जाबाय जोङो माने नैबे गोदान अनजिमाखौ सिगांनि अनजिमाजों दानख'बानो मोनबाय थारमाने बे गोदान अनजिमा जाबाय नालाय बे सिगांनि अनजिमामोन बेसेबां दाजाबदेरखो जों बेखौ दिहुननांगौ जुदि बेसेबां दाजाबदेरखो जों बेखौ जुदि दिहुननांगौब्ला नैबे 63 निफ्राय जोङो 48 खौ दानख'बानो जों मिथिसिगोन आरो होमबा 63 निफ्राय जुदि जोङो मा दानख'नांगोन 48 माइनास खालामनांगोन 48 माइनास खालामोबा जों मा जागोन थारमाने जोंना ओरैबायदि जासिगोन 30 निफ्राय जोङो 8 थाङोबा बेसे जागोन 30 निफ्राय जुदि 8 थाङोबा जोंना मा जागोन 5 जागोन बियो दाना बाहाय 6 स्केलाव 5 निफ्राय जुदि 4 थाङोबा जोंना मा जागोन बे 1 जागोन 15 जाबाय दे होमबा गोदान दाजाबदेरनाय अनजिमाया मा जाखो 15 आनो जाबाय गोदान दाजाबदेरनाय अनजिमा दा अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन बि आनो जागोन बिनि थार फिननाय गिबियाव जोङो मा खालाम
नैबे 6 नि जोंनि गरा 8 होनाय दङ बेखायनो 6 जों 8 जों सानजाबानो बेसेबां अनजिमामोन बेखौ मोनबाय 48 उनावहाय जोंना 1 दाजाबदेरदों नालाय बेखायनो 6 जों 1 दाजाबदेरबाय 7 जाबाय 7 जों जोंना गरा 9 मोन नालाय 7 जों 9 जों सानजाबानो गोदान अनजिमा मोनबाय 63 दाना 63 खौ जोङो 48 जों दानख'बानो मोनबाय जोङो 15 मोनबाय बे 15 आनो जाहैबाय गोदान अनजिमा दाजाबदेरनाय। दा कुइसन नम्बर 3 आव दङ बेबायदि 5 7 लाथिख' 8 नि गर दिहुन थारमाने नैबेहाय दङ 5 7 0 8 बिनि मा दिहुननांगौ गरखौ दिहुननांगौ गर माने जोंना मामोन एभारेजखौ दिहुननांगौ जोङो एभारेजमोन बिनि एभारेज एबा गरा मा जागोन बेखौ सोंदों बियो जोबोद गोरलै थारमाने बेबायदि गोरलै जोंना माने मेथ्सफ्राबो मालाबा समाव फैयो बेखायनो जोङो बेखौबो सोलोंनांगौ जायो मालाबा समाव जोङो माने गोरलैखौनो बावलायलाङो बेखायनो जोङो सोलोंजोबनाया मोजां दा ओरैबायदि नै बियो गर दिहुननाया आं दहायनो बुंखादों गासै मोनबेसे अनजिमा दङ बिनि अनजिमाफोरनि मा होनो गासै अनजिमाखौ जों मा खालामनो दाजाबनांगौ ओमफ्राय गासै बेसेबां दङ बेजों राननांगौ होमबा दाना नायदो 5 दङ जोंना मोनसे +7 दङ जोंना मोनसे +0 दङ जोंना मोनसे +8 दङ थारमाने जोङो सोरबा साननो हागौ बे 0 खौ लानाङा नामा साननो हागौ लानांगोन माने 0 आबो जोंना बे अनजिमायावनो गोलैफादों नालाय बेखायनो जोङो लानांगोन गासै मोनबेसे अनजिमा दङ मोनब्रै दङ जोंना नै मोनब्रै दङ दाना होमबा जोङो मा खालामदो बेखौ जोङो गासैखौ जोङो मा खालामदो प्लास खालामजोबदो जों दाना प्लास खालामोबा मा मोनगोन दाना बेखौ नायदो प्लास खालामोबा जों मोनगोन बा जोंना 5 जों 7 जों प्लास खालामग्रोदो 5 जों 7 जों जुदि प्लास खालामोबा जोंना 12 जागोन 12 जों जुदि 0 जोंबाथ' 12 आनो जाहैबाय 12 जों जोङो जुदि 8 जों प्लास खालामोबा जोंना मा जागोन 20 जागोन होमबा 20/4 जाबाय नै थारमाने गायाव 4 दङ नालाय होमबा 20 खौ जोङो 4 जों नामबा जोंना मोनबाय 5 मोनबाय होमबा 5 आनो जागोन बिनि गर 5 आ बिनि अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन सि आनो जासिगोन बिनि थार फिननाय। दा कुइसन नम्बर 4 आव दङ बेबायदि गिबि मोन 9 दाजाबथाय जरा अनजिमानि गर दिहुन थारमाने मोन 9 दाजाबथाय जरा अनजिमाफोरनि मा दिहुननांगौनो गरखौ दिहुननांगौ होमबा बिनि एन्सारा मा जागोन बेखौ दिहुननांगौ दा नायनो मोन 9 दाजाबथाय जरा अनजिमा होनना बुंबा जों लानो हायो माने गिबिनिफ्रायनो होनदों 2 जागोन 2 निफ्राय जोंना मा जागोन 4 जागोन 4 निफ्राय 6 जागोन 6 निफ्राय जोंना मा जागोन 6 निफ्राय जोंना जागोन 8 8 निफ्राय जोंना 10 10 निफ्राय 12 14 16 ओमफ्राय 18 बिसिमानो जागोन जोंना मोन 9 मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा मोन 6 मोन 7 मोन 8 मोन 9 जाहैबाय मोन 9 जरा अनजिमाफोरनि दाजाब गासै बियो ओमफ्राय गाहायाव जोंना मा थानांगोन 9 थानांगोन बेबायदि जागोन जोंना बेखौ जोङो दाना मा खालामदो बेखौ गासैखौबो जोङो दाजाबजोबदो ओमफ्राय उनावहाय 9 जों रानदो होमबानो बिनि गरखौ मोनसिगोन जोङो दाना नायनो दाजाबजोबोबा बेसेबां जायो जोंना आङो मोनसे फर्मुला होखादोंमोन नोंसोरनो मोनसे जरा अनजिमाफोर जुदि फारि फारि जालाङोबा बिनि दाजाब गासै दिहुननायनि फर्मुला होखादोंमोन थारमाने मालाबा समाव सोंनोबो हागौ नालाय बेबायदि जरा अनजिमाफोर थागोन बिनि दाजाब गासैया बेसेबां होननानै सोंनो हागौ होमबा जों बेखौ गुसुङै माबोरै दिहुनो दाना गुसुङै बोरै दिहुनो होनना बुंबा जों ओरैबायदि जागोन नै थारमाने जोंना फर्मुलाया जोंना मामोन n/2 ओरैमोन जोंना फर्मुला n/2 + 1 बेबायदिमोन जोंना होमबा गाहायाव जोंना मा थाबाय 9 आनो थाबाय दा नायनो n नि माना जोंना मा दङ 18 दङ नै गासै अनजिमाखौ जों होनांगौ माने n आ जाहैबाय गासै अनजिमा मोनबेसे अनजिमा दङ 18 था दङ होमबा 18/2 थारमाने 18 खौ जों 2 जों राननांगौ आरो बाहायबो 18/2 जाहैबाय प्लास जोंना 1 जाबाय दाना उनावहाय जों मा जाबाय 9 थाबाय दाना बेखौ ओरैबायदि खालामनांसिगोन नै 18 खौ जों 2 जों रानबा जोंना मा जायो 9 जायो 9 दाना 18 खौ जोंना बेबो 2 जों रानदो प्लास 1 खालामबा 10 जाबाय होमबा माने 9 into जोंना मा जाबाय बेजों रानोबा 9 + 1 10 जाहैबाय गाहायाव जोंना मा जाहैबाय 9 जाहैबाय दाना नायदो बेजों 90 जाहैबाय सानजाबा 90 खौ जुदि 9 जों रानबा जोंना मा जागोन 10 जागोन बिनि एन्सारा जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डि आनो जागोन बिनि थार फिननाय दा जुदि बेबायदि फैयोबा जोङो गुसुङैनो जों बानायनो हायो नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय गिबि मोन 9 दाजाबथाय जरा अनजिमानि गर दिहुन होननानै बुंबा एबा जोंना मालाबा समाव गिबि मोन 5 दाजाबथाय जरा अनजिमानि गरबो दिहुननो थिननो हागौ बेबायदि जुदि जायोब्ला ओरैबायदि गोसोआव लाबानो जाबाय गोरलैयैनो जों हायो माने फर्मुलाया जोंना जाबाय n+1 बेबायदिल' जोंना फर्मुलाया n+1 अनजिमाया जोंना बेसेबांमोन गासै 9 थामोन होमबा 9 जों जोंना मा खालामदो 1 दाजाबदेर होमबा 9 जों 1 दाजाबदेरबा जोंना मा जायो 10 जायो नै होमबा बे 10 आनो जागोन बिनि गर दिहुननाय जागोन होमबा बिनि गरा जागोन जोंना गिबि मोन 9 दाजाबथाय जरा अनजिमानि गरा जोंना मा जागोन 10 जागोन होमबा बिनि एन्सारा जागोन अपसन डि आनो होमबा जोङो बेबायदि दिहुननो नांलायगौ गोनांथि गैया जों मा खालामनांगोन नैबे फर्मुलाजों जों दिहुननांगोन बे फर्मुलाखौ गोसोआव लाबानो जाबाय n+1 n मानि मा गासै अनजिमा बेजों जोङो 1 खौ दाजाबदेरबानो बिनि एन्सारखौ जोङो मोनगोन
दा कुइसन नम्बर 5 आव दं बेबायदि 7 नि सानजाबथा गिबि मोनबा अनजिमानि गर दिहुन थारमाने 7 नि सानजाबनानै मोननाय मोनबा अनजिमानि मा दिहुननांगौ गर दिहुननांगौ होमबा जों बेखौ ओरैबायदि खालामनो हायो दा जोङो बे 7 जों सानजाबनानै मोननाय माने जोङो 7 जों मा सानजाबनांगोन 1 सानजाबनांगोन 7 सानजाबसे जोंना मा जागोन 7 दाजाब जोंना 7 जों मा सानजाबनांगोन दाना 2 सानजाबनांगोन होमबा मा जागोन 7 सानजाबनाय 14 आरो मोनसेबाव जोंना मा दं 3 7 जों 3 सानजाबा मा जागोन 15 होमबा सरि 7 सानजाबथाम जोंना मा जागोन 21 आरो जोंना 4 जों सानजाबनांगोन 7 जों सानजाब 4 सानजाबा जोंना 28 जागोन आरो जोंना 5 जों सानजाबनांगोन थारमाने 7 नि मोनबा सानजाबथाय अनजिमाखौ जों बेबायदि लिरनो हायो थारमाने 7 सानजाबसे 7 जागोन 7 सानजाबनै 14 जागोन 7 सानजाबथाम 21 जागोन 7 सानजाब्रै जोंना मा जागोन 28 7 सानजाबा जोंना मा जागोन 35 बेबायदि जागोन दा नैबे सोर अनजिमानि जोंना मा दिहुननांगौ गरखौ दिहुननांगौ होमबा बेबायदि गर दिहुननो जुदि होयोबा जोंना मा जागोननो जोंना मोनसे गोरलै फर्मुला दङ गुसुं फर्मुला दङ जों बेजों खालामगोन बे फर्मुलायानो जाहैबाय जोंना मा फर्मुलानो n + 1 बाय जोंना मानो 2 n + 1 बाय 2 बे फर्मुला जों दिहुनगोन थारमाने नैबे मिथिंगा अनजिमा जाबाय नालाय नै 1 2 3 4 5 बे मोनसे मा अनजिमा जाखो मिथिंगा अनजिमा जाबाय बियो मिथिंगा अनजिमा जायोबा जोंना बिनि गर दिहुननांगौ जायोब्ला जोंना n + 1 बाय 2 बे फर्मुलाखौ गोसोआव लाबानो जाबाय मानो n + 1 बाय 2 बे फर्मुलाखौ गोसोआव ला दा आरो जोंना नैबे मोनबा नालाय जोंना बे बेजरा बेखायनो नैबे मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा जानानै जुदि नैबे बेजरा जायोबा जोंना नै बिदि जागोन जुदि जरा मोनबा जों डाइरेक्ट n जों रानबानो 2 जों रानबानो जागौमोन दा ओरैबायदि जासिगोन नै जों बेखौ जुदि दिहुनोबा जोंना खिन्थु नैबे 7 आ 7 थानांगोन 7 आ मोनसे कमन अनजिमा जानानै दङ माने जों 7 नि सानजाब गासैखौ दिहुननांगौ नालाय ओंखायनो 7 आ 7 थानांगोन इनटु दाना मा जानांगोन n नि माना जोंना मा दं 5 + 1 बाय मा जागोन 2 जागोन जोंना होमबा जों ओरैबायदि दिहुनदो 7 आ 7 थाबाय सानजाब 5 जों 1 दाजाब 6 जागोन गायाव मा जागोन 2 जागोन नै दाना बेबायदि जायोबा जोंना मा खालामनो हासिगोन 6 खौ जों 2 जों राननो हासिगोन 6 खौ जोङो 2 जों रानबा 3 मोनबाय 7 जों 3 सानजाबा जोंना मा जागोन 21 जागोन होमबा बिनि एन्सारा जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए आनो जागोन जोंना बिनि थार फिननाय जागोन बेखौ गोसोआव लाबानो जाबाय जोङो बेबायदि खालामबानो जाबाय दा कुइसन नम्बर 6 आव दं बेबायदि 35 39 41 46 27 आरो x नि गरा 38 अब्ला x नि माना जागोन होननानै जोङो थारमाने बाहाय मोनद' अनजिमाफोर होनाय दं जोंना मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा x मोनद' बे मोनद' अनजिमाफोरनि गरा जोंना बेसेबांनो 38 अब्ला x नि माना मा जागोन बेखौ सोंदों माने x नि जायगायाव जोंना मा जागोन बेखौ सोंदों थारमाने जोंना बेबायदि जायोबा ओरैबायदि खालामनो हायो जोंना गर दिहुननायनि फर्मुलाया ओरैबायदिमोन गोजौआव गासै अनजिमानि जोंना दाजाबगासै जागोन गाहायाव जोंना मा जागोन मोनबेसे अनजिमा दं बे जागोन थारमाने जोंना ओरैबायदि होनो दाना 35 प्लास जोंना मा दङ 35 प्लास 39 दङ प्लास 41 दङ प्लास 46 प्लास 27 प्लास x गाहायाव मा जोंना मोनबेसे दङ मोनद' दङ दाना होखानाय दङ जोंना गरा बेसेबां होखानाय दङ 38 होनाय दंखायो ओमफ्राय इकुवेल जों मा होनो हायो 38 होनो हायो समान समान 38 जों बेखौ होनो हासिगोन दा जोङो नायनो नैबे अनजिमाफोरखौ जों दाजाबजोबनांगौ दाना बेखौ दाजाबजोबनांगौ दाना दाजाबजोबोबा बेसेबां जागोन जोंना दाजाबजोबनानै जों नायनो हायो जोंना इयाव दाजाबनानै 5 जों जोंना 9 जों जोंना मा जाखो 14 जाबाय 14 जों 1 जों 15 जों जोंना 6 जों बेसेबां जाखो 21 जों 7 जों जोंना बेसेबां जागोन 21 जों 7 जों 28 जाबाय बेयाव 8 थाबाय 2 आटेक दाना 3 जों जोंना 3 9 6 जों 4 जों जोंना मा जागोन 10 जों 4 जों 14 15 16 17 18 मा जागोन 18 जाहैबाय 188 जाहैबाय बियो प्लास मा थाखो जोंना x थाबाय गाहायाव जोंना मा दं 6 दङ समान समान जोंना मा दङ ओरैजाय 38 दङ बेबायदि दाना ओरैबायदि खालामनांसिगोन जों सरि नैबे x बे x जाहैबाय दाना जों ओरैबायदि खालामनो हासिगोन दाना बेखौ जोङो 188 प्लास x खौ लाखिनानै जों 6 जों 38 जों जों मा खालामनांगौनो बे गेजेराव जुदि समान समान जायोबा जों गोजौजों गाहायजों जों मा खालामनो हायो सानजाब हरलायनो हायो बेखौनो बुङो दानखाव सानजाबनाय होमबा जों बे 6 जों 38 जों सानजाबनो हायो होमबा 6 जों जुदि 38 जों सानजाबा जोंना मा जागोन जों नायनो 6 जों जोंना 8 जों जोंना मा सानजाबोबा जोंना मा जायोमोननो 48 जायोमोन 8 होबाय 4 आटेक दाना 6 जों 3 जों सानजाबा जोंना मा जायोमोननो 6 जों 3 जों सानजाबा जोंना मा जायो 18 19 20 21 22 होमबा 22 जाबाय बियो 228 जाहैबाय बियो दाना जों मा खालामदो बेहाय जोंना x नि दिहुननांगौ नालाय x खौ लाखिदो x खौ लाखिनो जोंना ओरैजाय बारलांसिगोन बियो 228 खौ जोंना मा जासिगोन 188 आ जोंना मा खालामसिगोन दानख'हैसिगोन होमबा दानख'नानै जा मोनो बेनो जागोन x नि मान होमबा दानख'योबा जोंना मा मोनो 8 खौ 8 जों दानख'योबा 0 जाहैबाय 2 खौ जोंना मा जायोना
2 को जोंना 8 जों दानख'नो हाला 1 लाबोयोबा जोंना 12 जाबाय 12 को जोंना 8 जों दानख'योबा 4 जाबाय 1 ल'सै बे 1 निफ्राय 1 0 जाहैबाय जोंना मा जाखो होमबा 40 जाहैबाय होमबा जोंना x नि माना 40 बेखायनो अपसनफोरनि गेजेराव बिनि फिननाया जागोन अपसन बी अपसन बी आनो जागोन बिनि थार फिननाय दिनैनि भिडिअआ बेखिनियानो भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर आरो उननि भिडिअआव लोगो मोनलायफिनगोन नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालामनानै होबानो जाबाय आरो कमेन्ट खालामबानो जाबाय माबायदि जादों गोजोनथोंसै थेंक इउ